खुलुमबाय रायजोफोर गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनाय अननाय सिबिनायखौ आरो नोंथांमोननिसिम बावहरबाय। दिनै बे समाव आङो गोसोखौ बोरैबा मोनबाय थानानै नोंथांमोननि सिगाङाव फैफिनदों। बाथ्राया जाहैबाय जोङो थांनाय 2020 जानुवारिनि 17 अक्ट'आव जाय बिटिआरआ सुक्ति जाबाय आरो बेजों लोगोसे बाउन्डारि एक्सटेनसननि खामानि दंमोन, बियो थांनाय 2023 जानुवारिनि 26 अक्ट'खालि बियो जानानै थांबाय। फारसेथिं नायोब्ला जोबोद गोजोननाय एबा खुसि, जायनि जाहोनाव गोबां बोसोर नेनानै बै दिनखालि खावब्ला नुजाफैबाय, बेखौ बयबो रंजाखागोन। नाथाय आंनि गोसो सिंनि मोनसे दुखुआ जाहैबाय जोङो रायजोखौ मोनदोंब्लाबो नाथाय माखासे जोंनियाव आद्रा जानानै दङ, जायफोरखौ नोंथांमोनाबो बयबो मिथिगौ। दा बैफोरखौ लानानैनो आं एसे गोसोआव खेरमि सानबाय थायो। माने बैफोरो फैजोबागौ मानि, आबुं जायागौ मानि आबुं साननानै लाथावना नङा बायदि आं मोनो। दा थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोंनि बे गोरोबथाखौनो जुजियै नाजानानै जाफुंहोनाय माखासे जोहोलाव आरो जोहोलावजोफोर जोंनि गेजेराव दासिमबो उदाङै फैनो हायाखै, जाय बिथांमोना दिनै जोबथेसालियाव जिउ खुंनांगासिनो दं। बियो गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय नङा, बियो गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखायनो बिथांमोना जिउखौ बावनो गोनां जादों। बेनिखायनो आं सानदों जे बिथांमोना फैजोबोब्लासो जोंनि बर' रायजो मोननाया आबुं जागोन नामा होननानै आं सानो। दा बेखौनो आं गोसोजों बिराद गाबखांनानै स्पेसियेलि जोंनि NDPनि गायसनगिरि आफादगिरि सार डिआर नाब्ला, लोगोसेनो फारियै सिरिबाङै गोबां जोहोलाव जोहोलावजो दासिमबो जेलावनो दङ। दा बिथांमोना जोङो रंजादों, फुर्ति जादों, अमा जादों, नाथाय बिथांमोनहा जोबसालियाव थानानै गोबां दुखु सहायनांदों। दा बेखौ लानानैनो आङो दोंसे जोहोलाव जोहोलावजोफोरखौ आरो स्पेसियेलि रन्जन दैमारि सारखौ लानानै आङो सरजाबफानानै दोंसे मेथाइ लिरदों। नोंथांमोना खोनासंदो आरो गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थिखौ आसि थुनानै खिन्थागोन होननानै आं आसा खालामबाय। थाइनै मेगननिफ्राय मोदैनि निजोरा बोहैबोदों दिनै, बे मोदैया सुखुनिबो मोदै, बे मोदैया दुखुनिबो मोदै, बे मोदैया सुखुनिबो मोदै, बे मोदैया दुखुनिबो मोदै। जाखां जारिमिन, जाफु जारिमिन आरो जागोन जारिमिनखौ गोसोखाङै गोसोआव माब्लाबा सारन्थाइ गावदों, गोसोआव माब्लाबा खोलो खोलो सुदेम बार बारदों, गोसोआव माब्लाबा सारन्थाइ गावदों, गोसोआव माब्लाबा
खोलो खोलो सुदेम बार बारदों खुलुमो जों नोंसोरखौ जोहोलाव जोहोलावजोफोर नोंसिनि सान हर जानाय उन्दुनाय गैयै नाजानाया दिनै मोगथाङाव महर मोनबाय नोंसिनि सान हर जानाय उन्दुनाय गैयै नाजाथाबनाया मोगथाङाव महर मोनबाय गंसे रायजोनिनो जों बिखगिरि सासे बिमायानो जोंनि जोनोमगिरि मावलांनांगोन जों जोबजासिम खौसेयै फारि फारि मावलांनांगोन जों खौसेयै जोबजासिम फारि फारि बिखायाव दावदाब लानानै खुलुमो जों नोंसोरखौ हां थोनो थोनो मेगन मोदैजों जोबथेसालियाव नों सहायनानै दं जोहोलाव रन्जन दैमारि नोंनि बिखायावसो थासिगोन सहायनांनायनि जारिमिना नोंसोरनि जिउआवसो थासिगोन हारि दानायनि नेरसोना रंजानायनि समावबो नोंसोरखौ नुवासै 34 बोसोर नांनानैबो नों गवासै रंजानायनि समावबो नोंसोरखौ नुवासै 34 बोसोर नांनानैबो नों गवासै जोहोलाव नों जोहोलाव थार बर'नि जोहोलाव जोहोलावजो थारै नोंसोर बर'नि जोहोलाव नों जोहोलाव थार बर'नि जोहोलाव जोहोलावजो थारै नोंसोर बर'नि दिनैनि आंनि हरखाबै लिरब्रबनाय मेथाइया बेनोमोन रायजोफोर दा आं फंसे बाथ्राखौ रायजोफोरनो मोनसे मेसेज हिसाबै हरनो सानदों जे थांनाय जितु 26 जानुवारि 2023 जे जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ आरो जोंनि गहपुरसिम जाय बाउन्डारिया एक्सटेनसन जाबाय दा बै एक्सटेनसन जानायखौ लानानै जोंजोंनो थाफाबाय थानाय माखासे हारिनि मानसिफ्रा सहायनो हायाखै जोंनि मोननायखौ बिथांमोना गोजोननो हायाखै बेनिखायनो बिथांमोना बै 26 अक्ट'नि अखानायैनिफ्रायनो दासिम ओरै नङा ओरै बिथांमोना बेखौ नाखस खालामनांगौ होननानै नाजागासिनो दङ दा बाथ्राया जाहैबाय जोङो बैफोरनिफ्राय एसे सेफ साइड जानानै थानो रोंनांगोन आरो हायोब्ला जों बर' रायजो राजाफ्रा जोंनियाथ' लुबैनाया एसेब्लाबो जाफुंबाय नालाय बिथांमोनखौ अननाय रावै एबा खोब गोरोबनाय रावै हायोब्ला बेरेमोदैनिख्रुइ गोदैसिन जानानै दिन्थिनांगौ रायलायनांगौ थिग बिदिनो दहाय फुङाव मोनसे आङो खामानि मावदों बेनो जाहैबाय आं दा जायखौ बुंदों नोंथांमोननि सिगाङाव बेनो माने सासे नेपालि मानसिमोन दायो जोंनि गहपुर समस्थिनि सिङाव थानाय माखासे नेपालि आरो आदिबासिफ्रा खुद्रिसारगासिनो दङ जे बिटिआरखौ जोंनो नाङा जोंनि नामखौ
जोंनि गामिखौ दाननांगौ होनना बुंगासिनो दं। दा बिदिनो सासे नेपालि फोरोंगिरि, आङो फिसाजोखौ जेब्ला फुंनि 9 बाजियाव फरायसालियाव दोननो थाङो, अब्ला बेबो दोननो थांदोंमोन, नाथाय बिनि बाइकआ पाम्पसार जाबाय। दा पाम्पसार जानायाव थिग आंखौ नुबाय बियो, नुनानै आंजों फैफानो नागिरबाय। आंबो लोगो लोगो दैखोबाय, गाखोदो सार होननानै। दैखोनानै नाथाय आंनि न'आ सिगां मोनग्रोयो। बिनि न'आ आंनिफ्राय जास्ट आधा किल'मिटार जायाब्लाबो एसे खम जागोन। आं बेखौ नैबे आं दा होननाय बायदि एसे अननांगौ, एसे मोजां देखायनांगौ होननाय बायदि बिथांखौ आं गावनि न'नि लांगोनासिम दोननानै फैबाय। बिथाङा निस्सय गोजोनदों, मोजां मोनदों। थिग बिदिनो जों जुदि खाथि खाला जोंनि जोंजों थाफाबाय थानाय गुबुन हारिफोरखौ बिदि दिन्थिनानै जुदि जोङो मोजां लामायाव गोजोन होनो हायोब्ला नैबे दा होसिख्रावनायाबो साननैसो उनाव सिरि जागोन। बेनिखायनो बयखौबो आं खावलायगोन जे जोङो जोंनि रागाफोरखौ हमथा। नंगौ, बिसोरथ' बुंखागोन, जोंबो जेरै मोनैयाव बिराद खुद्रिदोंमोन, बिसोरबो खुद्रिगोन। बेनिखायनो बे खुद्रिनायखौ नाखस खालामनोब्ला जों मोजां जानांगोन, एबा जोंनि रागाफोरखौ दोनथ'नानै कन्ट्रलाव थानानै जों गासिबो बर' रायजो राजाफ्रानो जोंनि थांखि बिथांखिखौ जाफुंहोनो नाजानांगोन। दिनै आं बे मेसेजखौ हरबाय रायजोफोरनो। आरो आं बे बाथ्राखौ बुंबावगोन, जोङो खौसेयैनो जोङो आफादफ्रा, हान्जाफ्रा गुबुन गुबुन जालायदोंब्लाबो जोंनि थांखिया बदलायनानैखामोन बयनियाबो। दा बेनिखायनो जागायनायनिफ्राय जोबजासिम आङो गुबैयै दैदेनगिरि बिथांमोनखौ बुंहरगोन जे रावबो फावसायनानै थानो मोननाय नङा, जे फिनिशिं होजासिम, फोजोबजासिम जोङो बयबो खौसेयैनो हाबा मावलांनांगोन, जोङो बयबो खौसेयैनो दावगालांनांगोन। आरो नोंथांमोनानो जोंनि हारिखौ गेरेमसा महर होनांगोन। बेखौ बुंनानै आं दिनैनि आंनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।